खावसे गायबाय मैया नै आरो खावसे दंबावो खोथिया जायाखै नालाय ओंखायनो खावसे दं दोनदों एवनो मोजां जादोंमोन दै राननायावनो बेखौ नै बाहना आंनि मालायनि बिनि गुबुननि गायगोनखाय एवगोनखाय इयावनो दोनदों बाहनखौ आं नङाबा न'आव लांजायो फोथाराव दोनबाथाय एसे माराम जानाय बायदि जायो ओंखायनो फोथाराव दोनजाया बारा मालिक मोनफैयाखै बेरायलाबायनोसै एसे सान्दुंआबो फुंनिफ्रायनो नै साननैल' जाबाय अखा हाबाबो दैयानो गैया फोथाराव बारा फिसावा जगायदों खोथियाखौ हासार होनांगौमोन बेयाव हासारा खम जादों ओइ दाउब'फ्रा ओरैबायदि सामो जादों फिसा फिसा खिन्थु गेदेर जासिम बहा थागोन माने दाउब'फ्रानो जानानै फोजोबगारो गेदेर जासिम बेफोर जाबाय सेकेन्ड बसआबो गायसिगोन गायगासिनो wah power siya di ukripo maalis ako sunod dong suti unasan lagi berat gojan oंखायनो साइकेल लादों लोगोफोर लामाया मोननै दालां बारनांगौ दालाङाबो बिराद गोजौ गामिया बेयाव गोदान गय बिफां नारेंखल बिफां गायदों लाङामारा गार्जा फुजा मिन्स मन्दिर बाथौ मन्दिरा ओइ सिगाङाव दंबावो सिगाङाव दं बाथौ मन्दिरा आंजोंनो लोगोसे फैफाद' लोगोफोर फोथाराव दुब्लियाव आरो मास मोनसे दंबावो बे मासा फैगौ बुधबाराव जोबगोन बेनिफ्राय लास्ट LP स्कुल ब्र' मा मोखौ दै होबाय नामा ट्रेक्टर फैदों हालेवना फैखांबाय बिसोरो नै बाथौ मन्दिरा जोंनि आरो साननैसोनि उनाव बेयाव दुब्लि फोथाराव बुंफबजोबसिगोन लोगोफोर अखा गोलैना दं अखा दासो दालां मोनसे मोनफैबाय नै बारा गोबाव जायाखै खोथिया फोनाया ओरैजाय दैयानो गैया ओइथिं अखायाबो फैया डबल गोसा फैगोन सानदोंमोन दहाय फैयाखै माथो दालां मोनसे बिराद गोजौ मोनफैबाय लोगोफोर सेकेन्ड दलं ट्रेना दासो खारबाय गंसे ओइ आफाया आलि दानगासिनो आफायाबो बोराय जाबाय आफाया हाला ओइ कत जावा
Ay, di. Dah. Oo.